खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्डनि थिलाव दं आं मनिलाल नार्जारी दिनै बे समाव दंफैयो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाना मोनसे हालामाव जाय हालामाव दिनै जोंहा अजित बाथौ धोरोमनि मोनसे दुखुनांथाव सान आरो बे दुखुनांथाव सानाव गोबां बाहाय अजित बाथौ धोरोमनि सुबुंफोरा बाहाय ज' बाहागो लादों बे जाथायानो जाबाय जोंहा मैयानि अखानायै दाखालिहाय जोंहा नैबे अजित बाथौ धोरोमनि जोंहा सासे गुरु बिथां अजित नारायण बसुमतारिया रुंसारि जालांबाय आरो बे रुंसारि जालांनाय गोथै देहाखौ दिनै नैबे गावनि जोनोम जायगानि जे न' बिनिफ्राय जोंहा ओनसोलनि सिङाव बिथांनि गोथै देहाखौ जोंहा गाजा गोमजायै जोङो माने गारिजों आरो साफ्रोमबो माने बाथौ धोरोमनि रायजो राजा बिथांमोना थाबायफानाय जों नुनो मोनदों बे समाव केमेरा पार्सन बिथाङा देखायगासिनो दं दे बेयाव गोबां माने गाजा गोमजायै अजित बाथौ धोरोमनि जे धोरोम सिबियारि बिथांमोना बिथांनि गोथै देहाखौ माने बिदाय होनाय जों नुनो मोनदों आरो बे समाव बिथांनि गोथै देहाखौ जोंहा मोनसे गारियाव बिबार माला होनानै बाहाय जै दोनि होनानै जोङो बिदाय होनो नागिरनाय बे समाव जों नुनो मोननाय जादों बे समाव जों मिथिनानै लागोन जे दिनैहाय नैबे अजित बाथौ धोरोमनि जोंहा मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ बे समाव जों मिथिनानै लागोन जे बिथांनि जोंहा बिथांनि बिदाय बुब्लियाव बिथांमोना मा बुंगोन जों फोरमायना ला आच्छा दिनैनि दिना जोंहा गोबां दुखु गोनां सान दिनै जोंनि बिफा गुरुआ दिनैनि दिनाव जोनोम जादोंमोन आरो दिनैनि दिनाव बिथांखौ जोङो सोरगोआव बिदाय होनाय जाहैबाय जोङो ओरैनोथ' दिनैनि दिनाव खुसिनि सानसोमोन नाथाय जोंहा देग्लाय बोसोराव बे 2024 मायथाइ बोसोराव जोंहा दुखु गोनां बाथ्रा फैबाय दुखु गोनां जाथाय फैबाय दिनै जोंखौ धोरोमनि गेजेरजों बिफा गुरुआ जोंखौ गोबां गियान बोसोन होलांदोंमोन दा बे गियान बोसोन होनायखौ जोङो आरोबाव मोनफुंबावनो लुबैदोंमोन जोङो दिनै मोनफुंनो हायाखै बिथाङा जोंखौ दिनै नागारना थांबाय बे बुहुमनिफ्राय बिथांखौ जे दिनैहाय नोंथांमोना माने मोनसे मा होनो दैबायनाय हाबाफारि लादों बेखौ बबेनिफ्राय बबेसिम दैबायनो नोंथांमोना जोङो दिनै जोंनि बिफा गुरुनि न'निफ्राय बा रानिखाता न'निफ्राय लानानै जोङो ओरै रानिखाता बाजारजों गिदिंनानै जोङो बान्दुगुरि गामि ओंखारलांगोन ओमफ्राय जोङो जोंनि सेन्ट्रेल मन्दिर बा सेन्ट्रेल आखुथिरियाव जोङो मोनसे जायगा बानायदों जोंनि बिफा गुरुखौ दोननो थाखाय जों बेसिम थांगोन नोंथांमोननियाव जे नैबे अजित बाथौ धोरोमनि बिथाङा गायसनगिरिमोन आरो बिथाङा गुरुबोमोन आरो नोंथांमोना बेखौनो गुरु हिसाबै मानियोमोन नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय दा इयुनाव आरोबाव नोंथांमोना बेखौनो गुरु हिसाबै फालिगोन ना आरो गोदान गुरुखौ फालिबावगोन जोङो दिनै जोंखौ बिफा गुरुआ जोंखौ बे धोरोम हादरखौ फोसाबनानै जोंखौ गियान बोसोन होलांबाय जों बिथांनि बोसोनजों थांगोन आरोबाव जोङो थागोन सिद्ध गुरु हिसाबै खिन्थु जोङो अजित गुरुखौनो जों गाबज्रिबाय थानाय जागोन आरो बिथांमोना बिथांनि जे माबाफोर गोसोखांथाव जिउ जारिमिन दं नामा जोंहा जेब्लानिफ्राय बिफा गुरुआ जोनोम जादोंमोन जोनोम जायैनि सिगांनो जोंहा रजना दोननाय सासे लिरगिरि बिथांनि रोखा जिउ जारिमिनखौ लिरना दोनदों जोङो दिनै बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो बुंबाबो फोजोबनो हाया जेरैहाय रामायण महाभारत बायदि मोनसे जिउ जारिमिन थायो बेबायदिनो बिफा गुरुनि जिउ जारिमिना गोबां गोलाव दङ जेरै दिनैसिम जोंहा जिउ जारिमिना बिथांनिया गोथाङै दङ आरो बिथाङा धोरोम फोसाबनायजों लोगोसे आरोबाव समाजनि माबाफोर मोजां हाबा मावनाय गोसोआव दं नामा धोरोम फोसाबनायजों बिथाङा गोबां समाजनि मोजां हाबा मावलांदों जाहाथे जोंखौ जोंनि सनितपुरबासिखौ बोखांहैदों धोरोमनि बेलायाव आरो बिथिं नेपालथिं बोखांहैदों बिदिनो माखासे धोरोम फोसाबनायजों गोदोहाय जों मिन्थियै समाव समाजारि आफादफोराव बिबान दंमोन बिथाङा जोङो जारिमिननि गेजेरजों एसे मिन्थिना मोन्दों अब्ला जों मिथिनो मोनबाय जे दिनैहाय थांनाय जोंहा मैयानि अखानायै बिथां जोंहा अजित बाथौ धोरोमनि गायसनगिरि आरो धोरोम गुरु बिथां अजित नारायण बसुमतारिया गावनि देहायारि देहायारिनि मिथिंगायारि माबाजों बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांखौ दिनैहाय अजित बाथौ धोरोमनि जे भक्तफोर बा बिनि धोरोम सिबियारि बिथांमोनहा बिथांनि गोथै देहाखौ माने गाजा गोमजायै मोनसे
ओनसोल नाङै दैबायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो दैबायखांनायनि उनाव बिथांमोना बिथांनि गोथै देहाखौ गोथैसालियाव गारहैनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। बे समाव जों केमेरा पारसन बिथाङा दिन्थिदों जे बाहाय गोबां माने अजित बाथौ धोरोमनि लोब लोब माने बाहाय धोरोम सिबियारि बिथांमोना बाहाय मेथाइ खनै खनै आर'ज मेथाइ खननानै जा बिथांनि गोथै देहाखौ दैबायनाय जि हाबाफारि बेखौ बे समाव जों नुनो मोन्दों।